हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेटनि जानो गोनां जिहेतु दङ दा बेयावहाय ससियेल साइन्स पार्टनि इउपि सेक्सननि हथा बेखौ लाबोनाय जादों आरो बेयाव नुनो मोननाय जागोन जोङो हिस्ट्रि पार्टआव नैबेयाव मोनसे इउनिट दङ जोंना मा नैबे रल अफ आसाम इन इन्डियान नेशनेल मुभमेन्ट होनदों जोंनिया मा भारतनि सोमावसारनाय जेसेबां दङ बेयावहाय आसामनिफ्राय बाहागो लानाय बेनि सोमोन्दै आरो बेनिफ्राय एकदम मोनब्रै मोनबा बेबायदि कुइसन फैनो नागिरो मालाबा मोनथाम बेफोरबायदि फैबाय थायोनो दा अब्ला फैदो जों गोबाव खालामाजासे बेनि बागै जेसेबां दिहुननानै लानाय दं नोंथांमोननि सिगाङाव होनानै बेखौ नायनानै लादो गोसोआव लादो आरो बेनिफ्राय आनजादनि थाखाय थियारि जादो फार्स्टआव दङ आसामनि गिबि माहारियारि आफाद होनदों गिबिसिन आसामनि असमियाफोरनि माहारियारि आफाद अल आसामनि बे जाहैबाय मा होनो गियान प्रदायिनि सभा बेखौ 1857 मायथाइयाव गायसननाय जादों होनदों बेनिफ्राय दङ नैबाव 2 नम्बराव आसामाव बांला रावखौ बाहायदोंमोननो स्टेट लेंगुवेज हिसाबै 1836 असमिया रावखौ बाहायफिनदोंनो बिनि उनावहाय 1873 बेनिफ्राय असमिया लिटारेरि ससाइटि दाजादों 1872 मायथाइ बेनिफ्राय असमिया भाषा उन्नति सादिनि सभाखौ दानाय जादोंनो 1888 दा गासिबो थख' थख' नोंथांमोननो माबा लाबोदों जथायनानै बेनिफ्राय असमिया भाषा उन्नति सादिनि सभानि खुगा लाइसिनि मुङा मा होनदों जनाखि हथात जनाखि लाइसिखौ सोर दिहुनदोंमोन होननानै सोंगोन अब्ला असमिया भाषा उन्नति सादिनि सभा बिथांमोना दिहुनदों बे आफादा जनाखिनि गिबिसिन सुजुगिरिया सोरनो चन्द्र कुमार आगरवाला फैखांबाय चन्द्र कुमार आगरवालाया जनाखि लाइसिनि सुजुगिरि होनदों गिबिसिन फार्स्ट हेमकसखौ सोर लिरदोंमोन होनदों हेमचन्द्र बरुवा बिथाङा लिरदों बेनिफ्राय नायदो लक्ष्मीनाथ बेसबरुवानि लिरनाय मेथाइ मर देश असम संगीत बिन बारागि बेसोरखौ गोसोआव लानांगोन गाहायनि मेथाइखौ एबा गाहायनि बबेया लक्ष्मीनाथ बेसबरुवानि लिरनाय मेथाइ होननानै सोंनो हागौ होमबा मर देश असम संगीत बिन बारागि आसाम सात्र सन्मिलन बेखौ दाजेनदोंमोन 1912 मायथाइयाव आसाम सात्र सन्मिलननि खुगा लाइसिनि मुङा मा होनो दाना माउथपिसआ मिलन बिनिनो गाहाय दैदेनगिरिया लक्ष्मीनाथ बेसबरुवा बिथाङाबोमोन होनदों राइट आफादनि थांखिया मामोन होनदों नैबे सोंजायो मालाबा राइट आफादनि थांखिया ग्रेजिं खाजोना बन्द खालामनाय मोसौ फोथारनि सायाव लानाय खाजोनाखौ बन्द खालामनाय होनदों हानि खाजोनाखौ खमायनाय सानजा बंगनिफ्राय आसामाव हाबफैनायखौ होबथानाय होनदों बांलादेशि हाबफैनाय दानि दिनावबा बै समनि सानजा बंग दुलाराय आसाम राइट आफादा दाजादोंनो 1933 पद्मनाथ गहाय बरुवानि दैदेननायाव 1893आव आहम सभा दाजादों होनदों आहम सभाखौ माब्ला दाया होनना बुंबा 1893 दैदेनगिरि पद्मनाथ गहाय बरुवा बेनि उनावहाय मा होनदों बे आफादा 1910 मायथाइयाव दुलाराय आसाम आहम एस'सिएशन जादों होनदों आसाम आहम एस'सिएशन जादों आहम सभाया उनाव दुलाराय आहम एस'सिएशन जाहैदों होनदों 1910आव जगन्नाथ बरुवानि दैदेननायाव जरहाट सार्वजनिक आफाद आरो मोनसे जोनोम ओंखारबावदों होनदों 1884 मायथाइयाव बेनि उनाव फारि फारियै जोंना सोमावसारनायनि बाहागोआ लासै लासै फैनोसै आरो बिसोर आफाद जोनोम जाजेननायनि उनावहाय आसाम एस'सिएशन दादों 1903 मायथाइयाव दैदेनगिरि मानिक चन्द्र बरुवा मोननो आसाम एस'सिएशननिया मन्टेग' सेम्सफर्ड रिपर्टखौ माब्ला फोसावा होनदों नैबे 1918 गोसोआव लानांगोन बेयो मन्टेग' सेम्सफर्डआव आसाम हादरसा कंग्रेस आफादखौ माला दादोंमोननो 1921आव बेयावनो महात्मा गान्धीया फार्स्ट फैजेनदों होनदों आसामाव गिबिसिनै बे आसाम हादरसा कंग्रेस आफादनि दाजेननाय फार्स्ट प्रेसिडेन्टआनो कुलधर सलिहानो आरो सेक्रेटारि हिसाबै दंमोन नबिन चन्द्र बरदलै प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आसाम मुंनि हादरसाखौ माब्ला दानाय जादोंमोननो आसाम मुंनि हादरसाखौ 1874आव आसाम 7 फेब्रुवारियावबो दाजेननाय जादों आसाम नाम होजेननाय जाजेनदों गिबि मन्थ्रि मा होनो फार्स्टआव सोर होनदों बेयाव चिफ कमिशनार हिसाबै आसाम मुंनि बाहागो राननानै इंराजफोरनि ब्रिटिश टेरिटरिनिफ्राय मा खालामदोंनो कार्नेलआ R.H. किटिंस मोनदों कार्नेल R.H. किटिंस बिथाङा चिफ कमिशनार जादोंमोननो जेब्ला आसाम मुंनि मोनसे रायजो दानाय जादोंमोन 1874 7 फेब्रुवारि बेनिफ्राय नायदो बन्दिनि भारत फावथायखौ लिरदोंमोननो आम्बिकागिरि राय चौधुरि बेथ' इम्परटेन्ट सेवा संघ आफादखौ सोर दादोंनो बेबो आम्बिकागिरि राय चौधुरियानो बंग बोखावनायनि बेरेखा सोमावसारनाय फार्स्ट मा जादों पार्टिशन अफ बेंगलनि उल्थायै सोमावसारनाय
जायखौ स्वादेशी सोमावसारनाय होनना बुजायो स्वादेशी मुभमेन्ट 1905 बंग'आ ज' जाफिनदोंनो माला बोखावनानै सोमावसारनायनि उनावहाय 1911 जाफिनदों लर्ड हार्डिंसनि समाव जाफिनदों हेफाजाब होयि सोमावसारनाया नन कपारेसन सोमावसारनाय बेयो जादोंमोन 1920निफ्राय 22 मायथाइयाव आन्दिनि दैदेननायाव आरो बेनिफ्राय आसामनि गिबि माहारियारि फरायसालिया बबेयाव गायसनजादोंनो 1921 मायथाइयाव तिलक गोसोखां स्कुल गिबिसिन आसामनि असमियानि माहारियारि फरायसालि तिलक गोसोखां स्कुल 1921 आसाम हेफाजाब होयि सोमावसारनायखौ आसाम हादरसा कंग्रेस हानजायानो हेफाजाब होदोंनो गाहायै सोरनि समाव कुलधर सलिहा बिथांमोननि आरो नबिन चन्द्र बरदलै बिथांमोननि लिड लानाय समाव आयेन मानियै सोमावसारनाय बेखौ माला दानाय जादोंमोननो 1930-34 आसामावबो एखेयानो जाफैदों आयेन मानियै सोमावसारनायनि गुबै थांखिया मामोननो संख्रि सत्याग्रह सोमावसारनाय आरो मोनसेया दान्दि दावबायनाय बे मोननैखौ गोसोआव लानांगोन दान्दि दावबायनाया आसामनिफ्राय सोर बाहागो लादोंमोन लीलाधर बरुवा बेखौ गोसोआव लादो इम्परटेन्टार दान्दि दावबायनायाव दान्दि मार्चआव आसामनिफ्राय सासेल' बाहागो लादों लीलाधर बरुवा आयेन मानियै सोमावसारनायाव फरायसाफ्रा बाहागो लानायखौ होबथानो थाखाय मा फोसावदोंमोननो कानिंहाम फोसावथाय फोसावदों जायनि गेजेरजों सोमावसारनायाव जाय गथ'फ्रा बाहागो लायो बिसोरनो बृत्ति होनाय नङा आरो स्कुलनिफ्रायबो माब्लाबा बयकट खालामनाय जागोन बेखौ खोन्थानाय जादोंमोन भारत नागार सोमावसारनाया 1942 8 आगष्टनिफ्राय जाजेनदों मुम्बाइनि गवालियर टेंकआव जागायजेनदों जायखौ बै समाव आगष्ट कान्ट्रि मैदान होननानै फोसावनाय जादों होनदों आरो बेयावनो भारत नागार सोमावसारनायाव महात्मा गान्धीनि जोबोर गिदिर डु अर डाइ मावगोन नङाबा थैगोन डु अर डाइ स्ल'गाना होजादों होनदों बेनिफ्राय नायदो भारत नागार सोमावसारनायनि नगाव आरो दरंआव हिंसायारि हाथाइ जादोंनो जेराव हबिगन्ज साहाइबी बाजार गलाघाटनि सरू फोथार कामरुपनि पानबारि रङिया शिबसागर रेल बायदिफोराव रेल खोख्लैनाय जाथाय हिंसायारि जाथाय जादोंमोननो मामायाव भारत नागार सोमावसारनायाव बेफोर जायगाफोराव हबिगन्ज साहाबी बाजार गलाघाटनि सरू फोथार कामरुपनि पानबारि रङिया शिबसागर ओमफ्राय बेफोराव रेल खोख्लैनाय जादोंनो सरू फोथाराव रेल खोख्लैनायनि दायाव कुशल कुमारआ फासि होजादों होननायखौ गोसोआव ला कुशल कुमारखौ मा दायनि थाखाय फासि होनबा भारत नागार सोमावसारनायनियाव रेल खोख्लैनायनि थाखाय सरू फोथाराव भारत नागार सोमावसारनायाव 27 सा थैदों होनदों बेयावनो गहपुरनि 14 बोसोर बैसोनि कनकलता बरुवा बिथाङाबो थैफादों होनदों जाय जोबोद उन्दैसिनमोन बेखौ जों बयबो मिथिगोन बेनिफ्राय गहपुरनि बिथाङा गोसोआव लादो 1942 मायथाइनि सरासनस्रा बिसायख'थियाव जेनेरेल इलेक्सनाव आसामनि एसेम्ब्लियाव 108टा मासि मोनदोंनो कंग्रेसआ मासि दंमोननो बेनिफ्रायनो 50%नि बारा 58 सिटखौ कंग्रेसआनो देरहादों आरो सरकार दाजेनदोंनो जेरावहाय गपिनाथ बरदलैया चिफ मिनिस्टार जाजेननो हादोंमोननो बै समाव चिफ मिनिस्टार होना नाथाय 1942आव मानोना उदांस्रि मोनाखै बेखौ प्रेसिडेन्ट होननानै बुंनाय जादोंमोन बेनिफ्राय नायदो प्राइम मिनिस्टार होननाय जादोंमोन गाहाय मन्त्रि बेनि उनावहाय जेब्ला 1947नि 15 आगष्ट उदांस्रि मोनो अब्लानिफ्राय बेखौ गिबि मन्त्रि बुंनाय जाबाय उदांस्रिनि सिगांथ' जोंना मोनसे स्टेट नङामोन नालाय ओंखायनो आसाम जुनार कलेजखौ गायसनदोंमोन बेनिनो बे समावहायनो जोंना रिभलिउसनारि समावनो जोंना मा जादोंमोन गोबां इडुकेसनेल इनस्टिटिउसनफोर गायसनजादों 1948आव आसाम जुनार कलेज बेखौ गायसनजादोंमोन नगावआव गोसोआव लाथारनांगोन फैखांबाय बिदियाबो बेफोरबो फैखाथारो आसाम आबाद कलेजखौ गायसनजादों एग्रिकालसारनि बे आबाद कलेजआ 1948 जरहाटआव गायसनजादों बेखौबो सोंखांबाय गोदो आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि गायसनजानाया 1969 जरहाटआव बेनिफ्राय मुलुगसोलोंसालि इउनिभारसिटि मोनसे कलेज सोला आसाम आबाद नैबे गुवाहाटी मुलुगसोलोंसालि गायसननाय 1948 26 जानुवारि आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़आव 1947 दा बेखिनिखौ नोंथांमोननि थाखाय लाबोनाय जादों बेयाव जुदि नोंथांमोना कमन गोलैदोंबा हागोन आरो बेनिफ्राय बेनोल' थोजासे नङा आं भिडिअ लाबोबावगोन आरो नोंथांमोनहाबो नागिरनानै लाबाय था जेसेबां हायो फराय सिगाङाव बानायखानाय गोबां भिडिअ दङ बेखौ प्लेलिस्टआव थां आसाम टेट ससियेल साइन्स बे होननाय दंखायो बेयाव थांनानै गोबां भिडिअ जानाय दङ जायफ्रा गोदानै फैदों नायनो हागोन आरो जेसेबां सिलेबास दङ आं फोजोबनो नागारगोन सानफा एफा मोनफा होनो नाजागोन एसेनोसै गोजोन्थों